खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म दिनै 14 जानुवारि 2023 नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामगोन होननानैबो मिजिंथिनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो बेलागुरनि जायगायाव खामदों साथाम सुबुंनि देहा मागो दमासिनि समावनो दुखुनि जाथाय मागो दमासिनि थाखाय खामानि मावफुबाय थानायावनो साथाम सुबुंनि जिउ खहा जादों बे दुखुनांथाव जाथाया दरंनि नामखलानि गमथापारा गामियाव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला गामियाव मागो दमासि फालिनो थाखाय बयबो खामानि मावदोंमोन थिग बेबायदिनो गाजा गोमजायै मागो दमासिखौ फालिनो थाखाय मृदुल दास मृणाल डेका आरो प्रशान्त हाजरिका बिथांमोनहाबो खामानिखौ मावदोंमोन बेलागुर सावनायजों लोगोसे मागो दमासि फोरबो फालिनो थाखाय मटर साइकेलजों थांलाय फैलाय जानानै खामानि मावबाय थानाय समावनो बिथांमोन गाखोनाय AS 01 DW 5579 नम्बरनि पालसार मटर साइकेला मोब्लिब खुन्थियाव सौख्रांहैदों जायजों मृदुल दास आरो मृणाल डेका बिथांमोनहा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो प्रशान्त हाजरिकाया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों बेलागुर सावनायनि सिगांनो गंसे गामिनिफ्रायनो साथाम सुबुंनि जिउ खहा जानायखौ लानानै नखरनिफ्रा दुखु जानायजों लोगोसे गासै गामिनि रायजो राजाफ्रानो गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों लोगोसे गामियाव दुखुनि बाना बोहैदों चिरां जिल्लानि बिजनियाव सासे बर' आइजोनि गोथै देहा मोननो हानाय जादों चिरां जिल्लानि बिजनि रेलवे स्टेशननि साखाथियाव सासे बर' आइजोनि गोथै देहा मोननो हानाय जादों गोथै देहाखौ दख'ना गाननाय थासारियाव बोखांनो हानायखाय बर' आइजो होननानै साननानै लानाय जादों मोनानि समाव रेलनि जाब्रथायजों जिउ गोमानायनि सन्देह खालामनाय जादों नाथाय थैनाय आइजोआ सोर बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै कमतापुर रायजोआ थारैनो दाजामारसिगोन नामा आरो कमतापुर आलादा रायजोआ दाजायोबा बबे जिल्लाफोरा हाबफागोन KLO नि चिफ जीवन सिंहआ भारत सरकारजों गोजोन सावरायनो थाखाय हाग्राखौ एंगारबोबाय जीवन सिंहआ गोजोन सावरायनो थाखाय भारतआव आगान होफैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आलादा रायजो कमतापुर रायजोनि दाबिजों हाथियार लानानै गोलाव सम सोमावसारनाय KLO नि चिफ जीवन सिंहआ म्यानमारनिफ्राय आसामाव आगान होफैबाय आरो बिथाङा दा आसाम राइफल्सनि आखायाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों अरनबारिखौ एंगारनायनि सिगां भारत सरकारजों गोजोन सावरायनो थाखाय हाग्रानिफ्राय ओंखारबोसिगोन होननानै गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों फोसावदोंमोन KLO निफ्राय आरो गोलाव समनि कमतापुर रायजो दाबिनायनि जि जेंना बेखौ भारत सरकारा सुस्रांनो थाखाय थांखि लाबाय होननानैबो प्रेस रिलिजनि गेजेरजों फोसावदोंमोन दा भारत सरकार आरो KLO नि गेजेराव मा गोरोबथा जागोन बेखौ मिथिनो थाखाय जों माखासे सम नेनो नांगोन बिटिआरनि सिङाव थानाय गोबां PCDCफोराव खेबले मासिगिरि आरो सोद्रोमाफोरा PMAY न' होनायनि मुङाव गोबां रां लानायनि अजद सिखारबाय थादों गोरिब दुखुथियाफोरनि थाखाय सौफैनाय सोरखारि न' होनायनि मुङाव रायजो राजाफोरनिफ्राय रां लानायनि अजद सिखांनायनि उनाव PCDCनि मासिगिरि आरो सोद्रोमाफोराबो ससियेल मिडियानि गेजेरजों रां लानाय जायाखै होननानै खेंफोरथि होफैयो नाथाय फिन PMAY न'नि थाखाय रां बिनायखौ लानानै रां होनो हायैयाव मिडियानि मदद लाफैनो गोनां जायो दुखुथिया रायजो राजाफ्रा दा फिन बनारगाव ब्लकनि सिङाव थानाय अन्थाइ बिल PCDCआव सरकारि न' होनायनि मुङाव नखरसेनिफ्राय 3,000 रां लानायनि अजद होदों दुखुथिया रायजो राजाफ्रा अजद होनाय बायदिब्ला PCDCनि सोद्रोमा प्रेम सिंह ब्रह्मआ मासिगिरि बुद्धिराम बसुमतारिया थिननाय बायदि बेफोर रांखौ खांनाय जादों आरो रांखौ गोजौआवबो हरनो नांगौ होननानै बुंथिदों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा लोगोसे रायजो राजाफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला 1,000 निफ्राय 1,500 रांसिमखौ होनो थाखाय रायजो राजाफ्रा राजिबो जादोंमोन नाथाय 3,000 रां होआब्ला सोरखारि न'खौ मोननाय नङा होननानै सिगिसग' खालामनानै गोबांनिफ्रायनो रांखौ लानानै थांनायनि अजद होदों रायजो राजाफ्रा दुखुथिया न'खरनि रायजो राजाफ्रा खायफाया माइ फाननानै खायफाया गुबुनाव रां लानानैसो बेफोर रांखौ हरनो गोनां जादों होननानैबो अजद होबावदों लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदोंदि गोबां सुबुंफोरानो PMAY न'नि थाखाय रां हरनो हादोंब्लाबो खायफाया रांखौ हरनो हायाखै बेनिखायनो गोरिब दुखुथिया न'खरनि थाखाय सौफैनाय सोरखारि न'खौ जाहाथे रां होआलासे मोननो हायो बिनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों दुखुथिया रायजो राजाफ्रा बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव दोननायखौ आयेन बायदि नायोब्ला जायफोरा बिथांखौ जोबथेसालियाव सोनानै दोनदों बिसोरसो पानिसेबल एबा साजा मोननांगौ होननानै फोरमायथिदों समाज सिबियारि डक्टर समनि सिमां इस्लारिया बिथाङा फोरमायथिदों दि साउथ आफ्रिकानि दैदेनगिरि नेल्सन मेन्डेला बिथाङाबो रन्जन दैमारि बिथां बायदिनो सासे उदांस्रिनि थाखाय नांग्रामोन
गोलाव सम 25 बोसोर जोबथेसालियाव थादोंमोन बिथाङा। उनाव जोबथेसालिनिफ्राय बिथांखौ बख'नानै गोजोन गोरोबथा खालामदोंमोन आरो बिथाङा प्रेसिडेन्टबो जानो हादोंमोन। मोन्थाइखौ दाबि खालामनो थांनायाव माखासे जाथावै खामानिफ्रा जाफ्लांबाय आरो बे जोंनि गोरोन्थि नङा। जेरै नेलसन मेन्डेलानि जिउआव बेफोरबायदि जादोंमोन, थिग बेबायदिनो रन्जन दैमारि बिथांनि जिउआवबो जादों होननानै बिथाङा फोरमायथिदों। आरो बिथार गोजोन गोरोबथानि उनाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव जोबनानै दोननायखौ नायोब्ला जायफोर बिथांखौ जोबथेसालियाव सोनानै दोनदों बिथांमोनहासो साजा मोननांगौ होननानै बुंथियो बिथाङा। आरो रन्जन दैमारि बिथांखौ आयेना जोबथेसालियाव दोनाखै, राजखान्थिजोंसो बिथांखौ जोबथेसालियाव दोनदों। बेनिखायनो बिथार गोजोन गोरोबथाया मोनसे गोजोन गोरोबथा जानो हाया होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो बिथाङा गासैबो जोंनि लाइमोनफोरखौ मेगन बेखेवनो थाखाय आरो बुजिनो थाखायबो खावलायो, मानोना लाइमोनफोरा मोनसे गिदिर बिबान दं होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिएसि आरो बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव बिटिआर गोरोबथाया फुल फ्लेजेड जानांगौमोन, नाथाय जायाखै, जायखौ लानानै गोजोननाय गैया होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो जोंनि दैदेनगिरिफोरखौ गावजों गाव दाय होलायलायनायनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो खावलायो, मानोना बेजों जेबो मुलाम्फा गैया आरो जों सिगांनि बाथ्राफोरखौ बावनानै गावजों गाव निमाहा होलायनानै गोदान सानाबा जौगानो हानाय नङा होननानैबो बुंथियो। बेनिखायनो गाव गाबागावनि मुलाम्फानि थाखाय साननायखौ एंगारनानै जोंनि इयुन आरो हारिनि मुलाम्फानि थाखाय गावजों गाव दाय होलायनायखौ गारनांगौ होननानैबो बुंथियो आरो ज' जानो थाखायबो खावलायहरो बिथाङा। बास आरो ट्राकनि गेजेराव गोख्रों सौग्रावलायनाय जाथाय। गोजां बोथोराव गोबां खुवा खुनायनि थाखाय गुबुन गुबुन जायगाफ्राव गोबां जाब्रबथाय जागासिनो दं। साईबाबा थानसालिसिम थांनाय गंसे बासआबो गंसे ट्राकजों सौख्रांलायदों, जेराव 7 जिउ खहा जादों आरो 7 जोखोम जादों। ट्राक आरो बासनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाया महाराष्ट्रनि नासिक सिरधी हाइवेनि पाथारे गामियाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला 45 सुबुं रोगानाय गारिया सिरधीनि साईबाबा टेम्पल फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो लामायाव जाब्रबथाय जादों। जाय जाथायाव 7 जिउ खहा जादों। 7 मादाव 7 आइजोफोर, 2 गथ'फोर आरो 2 हौवाफोरमोन। लामानि जाब्रबथाय जानायजों जिउ गोमानाय लोगो लोगोनो जाथायनि सायाव महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार एकनाथ शिन्डेआ जाब्रबथायजों जिउ गोमानाय नखरनो 5 लाख रां फोसावनायजों लोगोसे दुखु मोननाय फोरमायथिदों। लोगोसे प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो जिउ गोमानायनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 राङै फोसावदों। रिपर्टनि बायदिबावबा जाब्रबथाय जानायनि उनावनो बास आरो ट्राक गारिनि ड्राइभारा खारखुमा लांदोंमोन, नाथाय दा ट्राकनि ड्राइभारा पुलिसनि आखायाव हमजाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बुहुमनि गोलावसिन दैनि साजों खारग्रा जाहाजखौ भारत सरकारा बेखेवनानै होबाय। जाहाजनि मुङा एमवी गंगा विलास। उत्तर प्रदेशनि वाराणसीनिफ्राय भिडिअ कन्फारेन्सनि गेजेरजों बेखेवनानै होबाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ। एमवी गंगा विलासआ 3200 किल'मिटार जानथाइसिम खारगोन। भारतनि 4 रायजोनि गेजेरजों खारलांनायनि अनगायैबो बांलादेश हादरनि गेजेरजोंबो जाहाजआ खारगोन। उत्तर प्रदेशनि वाराणसीनिफ्राय जागायजेनगोन आरो बांलादेश जानानै आसामनि डिब्रुगड़आव 51 साननि उनाव सौफैगोन एमवी गंगा विलास जाहाजआ। आरो बे जाहाजाव गासै 3 थाला थागोन। जाय जाहाजाव 40 सुबुं जिरायग्रा रेस्टुरेन्ट थागोन, बार थागोन आरो एमवी गंगा विलास जाहाजनि गेजेरजों 51 साननि दावबायनायाव मोन 50 टुरिस्ट स्पट जेरै वर्ल्ड हेरिटेज साइट, नेशनेल पार्क, रिभार घाट आरो गाहाय गाहाय नोगोर जेरै बिहारनि पाटना, झारखन्डनि साहिबगन्ज, सोनाब बंगनि कलकाता, बांलादेशनि ढाका आरो आसामनि गुवाहाटी नोगोरफोरखौ नुलांनो हागोन। आरो गंगा आरो बुरलुंबुथुरनि गेजेरजों खारलांनायनि अनगायैबो मोन 27 दैमानि साजों खारगोन एमवी गंगा विलास जाहाजआ। आसामाव सिखाव दाखाथि जानाय आरो पुलिसजों एनकाउन्टार खालामजानाय बेफोर जाथायफोरा जाफ्लेबाय थानाय जाथाय। सानसे सिगांसो पुलिसनि एनकाउन्टार खालामनायजों कार्बि आंलंआव शहीदुल इस्लाम, जाय गोबां दाखाथि खालामनायजों लोब्बा दंमोन, बेखौ गावथारनो हादोंमोन। बेनि उनाव फिन दा पुलिसनि एनकाउन्टारजों सासे दाखाथिनि जोखोम जानो गोनां जादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला देरगावआव दाखाथि जानायनि सायाव संदाननाय हाबाखौ मावदोंमोन। बेयावनो 2 दाखाथि अखनि दास आरो बिजय साहाखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव 2खौबो नगावनिफ्राय लाबोबाय थानाय समावनो लामा ससेयाव अखनि दासआ बायजोआव थांनो होनानै गारिखौ लाखिदोंमोन। बेनि उनाव गारिनिफ्राय ओंखारनानै अखनि दासआ कनस्टेबल नुपुर बरुवाखौ नाख्रांनानै खारनो नाजादोंमोन। नाथाय बे जाथायखौ नुनाय लोगो लोगोनो असिया अखनि दासनि सायाव 2 राउन्ड गुलि गावदों, जाय मोनसे राउन्डआ अखनि दासनि आथिङाव नांदोंमोन। बेजों बिथाङा जोखोम जादों। बेनि अनगायैबो कनस्टेबल नुपुर बरुवायाबो जोखोम जादों, जायनि थाखाय 2खौबो फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेजाव थिसननाय जादों।
मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7060601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।